खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोननैसो गुसुङै सर्ट आपडेट लानानै फैदों। महाराष्ट्रनि पुनेआव इन्द्रायणी दैमानि सायाव थानाय ब्रिज एबा दालांआ मैयानि बेलासियाव समा 4 बाजिसो जादोंमोन होनना फोरमायदों। बे इन्द्रायणी दैमानि सायाव थानाय मोनसे दालांआ हरखाबनो गेजेराव बायस'ना होना गोबां मानसियानो जोखोम जायो। सोरबा बायस'नाय लोगो लोगो दालांजों लाबजों दैयाव गोग्लैदों आरो नाख्रेबजादों होननानै बुंदों। सोरबा दैजोंनो बैखारलांदों। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला बे जायगायाव गासै 125 मानसिफोर दावबायनो फैदोंमोन आरो सोरबाया दालांआव गाखोनानै दंमोन, सोरबाया थांलाय फैलाय खालामगासिनो दंमोन। बेयावनो बे गिदिर जाथाया जादों। दासिम मोनथिनो मोननाय बायदिब्ला गासै बेयाव 2 सुबुङा जिउ गोमादों आरो 32 सुबुङा गोब्राब जोखोम जायो आरो 6 सुबुङा जोबोद क्रिटिकेल कन्डिशनाव दं होननानै फोरमायदों आरो 10 जनसो सुबुङा दैयाव नाख्रेबजानानै दान्दिसे सम थानो गोनां जादों होननानै फोरमायदों। लोगो लोगोनो जायगानि मानसिफ्रा खौरां मोननानै आरो NDRF, पुलिस फर्स, फायार ब्रिगेड बायदि बिफाना फैनानै जोखोम जानाय सुबुंखौ जायगानिनो खाथिनि हस्पिटालाव लानानै थाङो। NCP MLA सुनील शेल्के बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे दालांखौ 30 बोसोर सिगाङावनो बानायनाय जादोंमोन होननानै बुंदों। महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार देवेन्द्र बिथाङा दायो दालांआव जिउ गोमानाय सुबुंफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावो आरो जोखोम जानानै थानाय सुबुंफोरनि गासै हस्पिटालनि बिबानखौ बानस'गोन होननानै फोरमायदों। लोगोसे दायो बे दालां बायनाय जाथायखौ लानानै इउनियननि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङाबो दुखु फोरमायदों आरो थाबैनो बे दैमानि सायाव नायबिजिरनानै दालां लुफुंनायनि बाथ्रा फोरमायदों।